जों दिनै फुंसिमि शिवसागर जिल्ला डिस्ट्रिक्ट खवाई डिस्ट्रिक्ट वेस्ट साउथ नर्थ गुवाहाटी वेस्ट दलजागोन जों आसुगलायखिया जों आबन बागै सादाम बसंग जे चिनि दमानि स्क्रिम तने जों चिनि पास चिनि कक साना बागैनाय जों चिन दाबिनो नायने जों दिना कासुका कासुमान दिनै दाबो तामका तिनटा समय जों ताई बिसित तंगलाका जों चिनि हमनो उइदुरा खायनानै जों जे दिनै सेक्रेटारि मोन आबनो दिनै फुंनि खयथानि सिमि आसुगलायबाय नों जों दिनै फुंनि 6टानि सिमि ताबुक जरा तिनटा जरा टंखो जों न'खौन टंखो जास लाइन टंखो ताबुक बथां जों आबो नाय दङ थाजिङो जों हाथाय गथ' फायफैया ताबुक हेजमादा फायसफैया दिनो भाई लामा कासुतानि कुनु जागा केबें मंग्र कुनु जागा कतर गथन दंगा आबो तो नांमोन कं न चिनि बागै न हाथाय गथ' कायसा अंखा चिनि बुखक जुखंनि कायसा ततानि चेन आबो कमाखानि जों साइमाखा ताई जों आबोनो वार्निं बरखारनि पुलिस दङ जे चिनि जों तिखानि मेके जों एफआईआर खायनाय एगेन्स्ट जे आफोर जे चासो दंनाय जे पुलिस प्रशासन जे चासो दंनाय जे हाथाय गथ' जे ब्रिज अमनो कारि बताय कुमुनो जागा थानानि रखनि दंखो जों तो दिनै आं तो फुंसिमि गाबोद्दिन सिमि तागाजला जम्बुजला बिसमगंज हाथाय गथ' ताई बदाकाटाल सिमना ताई हेजमा रोड ब्लक सकबायगा अमनो पाइथा दिनै अ जागाना आं लास्ट पाइथा आनि जे गुरि मुं दिनै अदनो बंथा जांनाय दाबसे पर्यन्त अ जागा अ थाइरगो फायदानाय फिके कुनो केबो हास्ता हाबां हायाखबा जे कुनो ताबुक जे सलिरि तनाय हायखबा नाकिनि खलाय तनाय बरक फायके अ जागा हास्ता हाबां तो फाया हास्ता हाबां तो सकबायके जे चिन पुलिस प्रशासन बंनो टेकेल लैने जोंना फुंसिमि yang खायनाय आबो बंनो जे कक सागा जोंनो मेमोरेन्डाम साबमिट खायदि जों आयं सेन्ट्रेल गभर्नमेन्ट रहनाय आकक सावं जों आबो दहलिया ताम हिमालय चिन yang लामानि कासना बगसे बेस्ट संगिने जों आबो गासिबो न बंनो कागज हिमालया सर बाखा जागाव तो माने पुलिस प्रशासन बिसिङाव साजाका केस रगनाय रखने अबरक कुनु ताबु जरा कुनु केबो केस खलाय जरा कत ताबु जरा तो केस तो क्लायको जस्ट तिने डिभिजनल लिडार न साजाक जे नंनि साइराव ताका सुदि ता हाइतांदि नंग ता भविष्य तंको ता फ्यूचर तंको आमाके ताका नंग केस लायतांके नंग साब नायनाय ताबुक सिनो स्टुडेन्ट लाइफ नंग केस लायके बाहायनाय हिननाय बरक सिग्रि सकके फुंसिमि खायजाक बा मियानसिम खायजाक बरक सारनि परिचय किसार दे आनि मुं सम्राट देबरमा प्रेसिडेन्ट टीएसएफ हामबाय सार